खुलुमबाय बयखौबो आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायग्रोनाय थाबाय आंनि बे गोदान भिडिअ'आव। दायो बे गोदान भिडिअ'आनो जाहैबाय माने दायो बनसुआ दिल्लीयाव थांनानै माबायदि थासारियाव थाहैनो नांदों बेनिनो फंनैसो बुंनो होननानै आं आवगायबोबाय। बयबोथ' मिथिगौ दायो जोंनि गेजेराव जेरै एबसु बिदिनो थिग मोनसे बनसु होननाय गोदानै जोनोम जानाय मोनसे आफाद। बिथांमोननि बे आफाद दानायाबो बारा बावाखै, दायो गोदानै जोनोम मोननाय बनसु होननाय आफादा माने बिथांमोनाबो बर' हारिनि थाखायनो गोबाङैनो नाजाथाबगासिनो दं। बिथांमोनाबो माने दायो जोंनि बर' हारिनि माने जि मोननांगौ गुबुन माने मोनसे रायजो स्टेट बड'लेण्ड बेखौ लानानै माने दिल्लीयाव सोमावसारनो थांदोंमोन। बेयाव सोमावसारबाय थानाय समावनो माने जेरैबायदिहाय माने पुलिसफोरजों आरो बै CRPFफोरजों माने बै सोमावसारनाय बै जायगानिफ्रायनो माने हमजानानै लांजादों। बेखौ बयबो नुदों जानांगौ। माने बयबो माने बनसुनि जानानै जायफोर बिथांमोना थांदों सोमावसारनो, बिथांमोनाबो दिनै सोरबा माने बे बड'लेण्ड डिमान्ड खालामनायाव जिहेतु दिल्ली बेयावनो मेन जोंनि भारतनि राजथावनि दिल्ली बेयावनो सोमावसारदोंमोन बिथांमोना। दायो बिथांमोना माने बे सोमावसारफुबाय थानाय समावनो जेरैबायदिहाय हमजाना लांबाय, बे थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। माने जोंनि बर' हारिनि थाखाय माने बिथांमोनाबो जोंनि हारिनि थाखायनो नांथाबदों, बड'लेण्डखौ सोमावसारदों। माने आं आरो मोनसे बाथ्रा बुंबावनो सानदों बिनि गेजेरावनो, माने दिनै जुदि थारैनो एबसुआबो मोनसे समाव बड'लेण्ड रायजोखौ दाबि बुदोंमोन आरो बनसुआबो एबारै गोदानै जोनोम मोननायब्लाबो माने बड'लेण्डखौ दाबि बुदों। बिथांमोना मानो एबसुआ बनसुखौ मानो नाथ्रोदलायबाय थायो? जुदि थारैनो हारिनि थाखाय माबा मोनसे मावनो सानदोंब्ला आफादा जोनोमानो जायाथों मानो, माने हारि थांखियाथ' मोनसेयानो, माने मोननैबो माने बड'लेण्डखौ सोरजिनायनि सिमां लानानैनो माने बे मोननैबो आफादा जोनोम जादों। नाथाय दिनै माने गावजों गाव आफादजोंनो माने एना एनि बे दंबाय थायो। बे एना एनिखौ माब्लासिम फोजोबनो हागोन बेसो मोनसे गेदेर सोंलु जानानै थायो जोंनि गेजेराव। बेखौ जेब्लासिम जोंनि गेजेराव बे बनसु आरो एबसुजों जुदि बै एना एनिया जाबाय थालायो, अब्ला जों बड'लेण्ड मोनगोना बोरै? आरो जुदि मोननै आफादाबो खौसेथि गैलायाब्ला, बेबा बेखौ जुदि नाथ्रोदलायनानै बाथ्रा बुंलायबाय थायोब्ला गोरोबनाय फैगोन बहा आरो खौसेया फैगोन बहा? बेखौसो एसे सानना नायनांसिगोन। जियानो जा, थेवब्लाबो दिनै बनसुआ जेरैबायदि दिनै 8 अक्ट' दिनै समबार बिथांमोना दिनै माने 6 घन्टानि मोनसे धरना लादोंमोन। बे धरनाया माने जाजोबासै। आंहा जेबो बुंनांगौ गैयामोन, थेवब्लाबो आं माने बुंनायनि खारना बेनो जे दिनै बनसुआबो मोनसे बर' आफाद आरो एबसुआबो दिनै बर' आफाद। बेयाव एना एनि जालायनो नाङा। नोंथांमोना रायज्लायनायनि गेजेरजों मोनसे समाधानखौ खालामनो हायो। नोंथांमोनाबो बुजिलायनांगोन। माने दिनै एना एनिजों जेबो जालाया। दिनै जोंनो खौसेथि नांगौ। जुदि आं बे बाथ्राखौ बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं बिनि थाखाय निमाहा बियो। आं दायो नै मोननैसो माने जे भिडिअ भाइरेल जागासिनो, माने दिनै बै सोमावसारनाय समाव
पुलिसफोरजों सिआरपिएफफोरजों हमजाना लांनाय समाव जेरैबायदि हालाय हाफाय हमजाना लांदों बैनि मोननैसो आं भिडिअखौ दिन्थिना होनोसै नोंथांमोना नायलांदो बे भिडिअखौ बोरै बोरै Then why should we are not getting Bodoland state? We are, for what is the reason? We are depriving some other peoples. What is the reason behind it? Government should take listen and say what is happening here. This is our democratic country. India is a democratic country. Then why should we are unable to fight, unable to do any demonstration program? What is the reason behind it? If India is a democratic country, then we have right to do Dorna program. We have right to demand. We have right to appeal. Government has must be listened and say what is happening here in Delhi, jantra-mantra. We are demanding our right. Separate state demand is our birthright. Then why should government is depriving us? What our has no any political right? We have no right to do a Dorna program. What is the reason behind here? जेरैबायदि माने सोमावसारनायनि गेजेरावनो गेजेर ससेयावनो जोबैयावनो माने फ्राय घन्टासे बा घन्टानैल'सो जाहांबायमोन अब्लाना बै समावनो माने सोमावसारग्रा बिथांमोनखौ माने बै सोमावसारनाय जायगानिफ्रायनो माने गासिखौबो हमनानै लांदों जेलसिम ओमफ्राय दायो मोनसे खोथाखौसो आं बुजिना मोनासै पारमिसनखौ लादोंना लायाखैमोन पारमिसन लादोंबो होना खोनादों माने आंनि खोनानायाव जुदि बायदिसिना गोरोन्थि जादोंब्ला आं बिनि थाखायबो निमाहा बियो माने सोरबाया बुंदों माने पारमिसनखौ लादोंमोन नाथाय बिसिबांनिल' माने बांद्राय गोबावनि लायाखै हेनटेन बिदि उमुक बायदिसिना बुंदों खिन्थु नंगौना नङा आं पारफेक्टलि दाबो खबर मोनाखै थेवब्लाबो आङो माने पारमिसन लादोंबो होनना खोनादों एसे नाथाय पारमिसन थारैनो लादोंब्ला मा जामारखो मानि थाखाय बेबायदि खालामखो आं बेखौसो सानना मोनाखै माने पारमिसन जुदि लामारदोंमोनब्ला बिदिथ' खालामनाङामोन मा जाहोनाव माने सोमावसारनायनि गेजेरावनो माने बेबायदि फैनानै माने सोमावसारनायखौ बन्द खालामनानै बेबायदि हमना लांखो जोंहाबो बयहाबो मोन्थाय दं जोंबो सासे इन्डियान्स हिसाबै इन्डियान सिटिजेनशिप हिसाबै बयहाबो मोन्थाय दं जोंहाबो मोनसे हा दं बेनिनो मोन्थाय राइट्स दं माने जोंहाबो मोनसे गावबा गावनि रायजो बड'लेण्ड सोरजिनायाव जोंहाबो मोन्थाय दं जों गावनि मोननांगौ मोन्थायखौसो बिदों जों बड'लेण्डनि थाखायसो नांथाबनानै दङ मोननैसो आङो निउसखौ नायदोंमोन बे निउसाव माने हमजानानै लांनाय समाव माने बुंनाया थिगखौनो बुंदों नाथाय मोननैसो गोरोन्थियानो गोबां फिसा गोरोन्थियानो माने जोंनि माखासे दानि जुगाव ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जाजोबदों माने बेयाव बुंदों माने आसामनि मा होनना बुंगोन बेखौ राजथावनि खिन्थु बेथ' आसामनि नङा बियो माने एसे गोरोन्थि जाबाय बिनो एसे माने मानसिफ्रा एसे गोरोन्थि नुब्लानो मिनिनो हमो बायदिसिना बुंलाबायनो हमो थिग बिदिनो माबा मोनसे बुंनायनि सिगां एसे साननानै बुंनाया मोजां मानो होनब्ला जोंनि गेजेराव गोबां फिसा गोरोन्थिफ्रा जाफ्लेबाय थायो बेखौ नोंथांमोना नायनानै एसे बुंनो नांगोन यहाँ में बोंसु का नेतृत्व में 4 फेज बोडोलैंड मूवमेंट जारी रहा था इसी टाइम पे सरकार का कुछ प्रशासन का आदमी लोग ने हमारा बोडो लोगों का जितना भी आंदोलनकारी है जितना भी
रेवोल्यूशनरी है, उन लोगों को उठा के बस में उठा के लेके गया, वो लोग साइड जेल में लेके जाएगा, डिटेन करके लेके जा रहा है। तो हम चाहते हैं, हम क्वेश्चन करना चाहते हैं, ये देश डेमोक्रेसी है, ये देश गणतंत्र का है। अगर ये देश डेमोक्रेसी है तो हम क्यों अपना अधिकार हम क्यों मांग नहीं सकते हैं? क्या रीजन हो सकता है? वहाँ में हमारा जो जन्म से हमारा जो जन्मों का अधिकार है, लैंड मिलना हमारा अधिकार है। हम असम राज्यों का हम सिटीजन है, इंडिया का सिटीजन है, तो हम क्यों हमारा अधिकार को क्यों मिल नहीं सकता है? हमारा पास क्यों फंडामेंटल राइट नहीं है? सरकार क्या बोलेगा? हम इंडिया का अंडर रहना चाहिए, ना कोई दूसरा कंट्री का साथ देना चाहिए। फिलहाल ये समय ये सरकार को बता देगा, क्योंकि आने वाला कल हम चाइनीज भी हो सकता है, पाकिस्तान भी हो सकता है। क्यों बिथांमोना नुबाय जानांगौ बे भिडिअखौ बिथाङा मा बुंलांदों आं जेबोथ' बुजि मोनासै, नोंथांमोना बुजि मोनदों मोनाखै बेखौथ' मिन्थिला। आङो बांद्राय गोलाव खालामला होननानै सानबाय भिडिअखौ, बे ससेयावनो आं माने आंनि भिडिअखौ दोनथ'नोसै होननानै सानबाय। आरो जुदि आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला, माबाफोर माने दुखु फोनांदोंब्ला, बिनि थाखाय आं गुरैयै खर' गंग्लायनाय थाबाय नोंथांमोननिसिम आरो निमाहा बिनाय थाबाय। गोरोन्थि जायोब्ला अननानै आंखौ निमाहा हो। आरो आं दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नो होननानै सानबाय। गुबुन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आसाजों दिनैनि थाखाय। See you, bye bye.